जानाया सानैया फार्स्टआवनिखौ आंसो जाग्रोखायो गैलाया फुं बे माइब्रा बेयो माइब्रा माइरं ओमफ्राय बे नैबे माथा कन्टेलनि मोननाय थाइसे मोननाय स' हाय लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय बावनाय थाबाय स' दिनै फिन खेबसेबाव नोंथांमोननि सेराव नुजाथिबाय स' आं नोंथांमोननो दिन्थिबाय जोंहा दिनै माने फिथा सावनो नागिरदों जोंहानि आब'जों बिनानावजों फिथा गुन्दै देगासिनो स' नोंथांमोननो दिन्थिबाय माइब्रानि आरो माथानि फिथा सावगोन दिनै जोंहा स' नोंथांमोननो दिन्थिगोन उनावहाय स' दान्दिसे माने दायो मोनायावहाय सावगोन जोंहा स' दिन्थिनो नाजागोन नोंथांमोन आरो नोंथांमोन दिन्थिगोन आङो नै बे जादों जोंहानि आयंनि मुंख्लं खाम्फा जोंहानि आयंआ माने सिगाङावनो माने बेलथियोमोन सिगाङावनो मुंख्लं जाबाय नाथाय दायो बेयावहाय बिथांनि मुंख्लं खाम्फाया दङ स' नोंथांमोननो दिन्थिबाय स' आसा खालामदों नोंथांमोना नायबाय थागोन स' भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोननो दिन्थिगोन स' बोरैहाय जोंहा दिनै फिथा सावगोन स' नायबाय थादो लोगोफोर दहायो दान्दिसे सिगाङाव माने नोंथांमोननो आं दिन्थिबाय जि अन गुन्दै एबा फिथा गुन्दै देनाय बेखौ नोंथांमोननो दिन्थिबाय स' आब'जों बिनानावजों देदोंमोन स' बेनि उनावहाय दायो माने एसे मोनाबाय माने खोमसि जाबाय स' दायो जोंहा बे फिथाखौ सावनो नागिरदों स' नैबे समावहाय गासै रेडि खालामगासिनो दङ आरो नैया बे आंनि बिनानाव आरो बे जादों फंबाय बे आंनि फंबाय बिसोरो जाग्रा बिसोरो दा जानो थाखाय नेगासिनो आरो बेजों जोंहानि आब'आ रेडि खालामगासिनो दङ स' नोंथांमोननो दिन्थिलांगोन फारियै मा खालामदों मा खालामाखै स' गासैखौबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन स' नायबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायदो मा फिथा होनोमोनलाय बेखौ दै सिथाव माने दै सिथाव जोङो दायो बानायगोन जोंनि जि लकेल जोंनि गामि ओनसोलाव माने जोङो बोरैहाय बानायो बे नेमजोंनो जोङो बानायनो नाजागोन स' नायबाय था स' दायो बेवहाय माने गासैखौबो जोङो मिक्स खालामगोन जे बेयाव फिथा गुन्दै होबाय जोङो दायो बानायगोन नैबेखिनिया आरो बेखौ इयुनाव बानायगोन स' नैयाव दायो जोङो दै लुगोन बैजोंहाय दङ माने सुगार सिनि दं संख्रि दं स' जोङो बेयावहाय सिनि गलायगोन आरो बेयाव दायो माने दै गुदुं दै गुदुं नङा बेवहाय दायो माने थाव गुबै जोङो बेवहाय मिक्स खालामगोन माने थाव गुबै होब्ला माने एसे जानायाव एसे मोजां जायो माने स' बेनि थाखाय बेवहाय थाव गुबै होबाय बेनि उनावहाय दैजों बेखौ मिक्स खालामना लागोन दायो बेयाव मिक्स खालामनाया जाजोब्बाय मिक्स खालामनायनि उनाव बेवहाय दायो थाव गुबै एसे लुगोन बेयावहाय दखाननि थिगानो दङ ना दान्दिसे समनि थाखाय बेखौ खोबनानै दोनगोन 4-5 मिनिटसो बेखौ दायो खोबना दोनबाय बेनि उनाव दैखांगोन बेनि उनाव आंनो जाग्रोगोन माने जानायखौ आंनो जाग्रोगोन दिनै बेथिं सावगासिनो फिथा बेजों जाग्राफोरा नेनानै मोनाखै दखाना सावगायाखै नालाय बेथिं मोनजायाखै दाबो आरो बेजों लोगोसे बेजों दङ जोंहानि मादार जोंहानि आइआ माने मानामुनि सायगासिनो मादो जायो मिथिया दाउजों जायो ना मायो बेथिं दङ जोंहानि आइ बेजों आयुर्वेदिक गाबोन आलुजों जागोन नै माजोंबा जायोनो मादो जागोन आयो गामिफोराव फानलाबायनाय बेफारिफोरनि माबा मैगं थाइगंफोरखौ बायना जानो थिनाखै कर'ना भाइरासनि थाखाय ओंखायनो दुब्लियावनो आं माबा मानामुनिखौनो खाहैला बायदों गाबोन जानो माजों जागोन आलुजोंनो जानोसै बेदर गैया बेदरलाय दाउफोर फुथारबानो मोनजागोन माने गाबोनसो जागोन दिनै जाया स' दिनै सायना दोनगोन बेनि उनाव गाबोन जागोन नेनो बाबाय हाथारलिया थानोनो जानोसो लुगैजोब्बाय सावगोन नायाखै नामा दखानिया खारसिगोनसो बियो दसेबा जोङो सावग'नोनो हालियाना खारां जादों नै सावगोन नायाखैनो खिन्थु जाग्राया बहुत दङ नै सासे सानै साथाम आरो साब्रै नैबे बारा जायो दे नै सासेया बारा जायो हाथाया खिन्थु गैया खिन्थु बारा जायो बियो थेवबो बारा जागोन बियो माने
बेवहाय फिथा सावगासिनो दङ आरो बेथिं दङ जोंहानि बिबार बागान बिराद गोदोर बिबार बागान दङ जोंहा सिथ्लायाव बे जादों बिबार बागान आरो बेनि खाथियावनो जोंहा दायो सावगासिनो दङ दखानिया फिथा स' सावगायाखैनो फिथा जागोन ना जाया जागोन खैथा जागोन मोनसे मोनसेदों जागोन मोननै जागोन अ मोनसे बारायबाय स' दायो बेखौ 4-5 मिनिट एबा 4-5 मिनिट्सनि उनाव दायो दैखांनो जाबाय बेयो मोनबाय बेनि उनाव दायो दैखांनोसै आब'आ दैखांगासिनो स' जोंनिया माने दै सिथावखौ एक्सुवेलि बेबायदिनो राउन्ड दोननाय जायो बिदिनो दोननाय जायो खिन्थु जोंहा एसे माने प्रसेसखौ एसे आलादा बानायदों बेखौ रल बानायगोन दायो आब'आ स' बिदिनो प्रसेसा बेनो स' जोंहा दायो रेडि जानो थाखाय जोंहा दै सिथाव खिन्थु जोंहा दा सिस्टेमा एसे बेलेग जादों दै सिथाव होनाय लोगो लोगो नोंथांमोना गुबुन बुजिनो हागौ खिन्थु बेबो दै सिथावानो खिन्थु जोङो जि सिस्टेम बे सिस्टेमखौ एसे आलादा खालामना होनाय जादों जोङो बेखौ गुवारै दोनालासिनो बेखौ रुल खालामना होनाय जादों स' नायनोसै बोरै जायो जानो जों लादो मोनसे लादो आं मोननै जागौमोन मोननै गैया दे दे अ दे ला नों बारा जाग्राया बारा जाना दे बारा मोना मोनसेल' अ बिनि उनाव जोंना दखानियाबो जागोन ना जाया दखानिया उनाव जागोन उनाव जागोन दे होमबालाय आंनो जाग्रोनोसै होमबा दे लोगोफोर जानोसै मोजां जादो जानाया माबायदि नांदो जाना जोबोद गोथाव नांदों गोथावमार औ आंथ' आरो जाबाय थाखागोन आंबो आरो नांबावगौ आंनोबो जोंहाना आब'आ सावनो हा बेयो सावबाय थानांगोन आरो जों जाबाय थागोन माने गोथाव सावदों नालाय गोथाव सावाबा मालाय खारग'गौमोन एसे गोथाव सावाबा एसे खारग'गौमोन खिन्थु दायो गोथाव सावना लाबाय खिन्थु जोङो जाबाय थागोन दायो जागोन ना औ माबायदि नांदों आयो हा गोथाव नांमारद' आरो जाबावगोन ना जाया जागोन सोर सावदो फिथाखौ आब' मिमियासो सावदो मिमि माने मिमि मिन्स मामि माने आनै जोंहाना नानि उना मामिखौ एबा आनैखौ मिमि होननानै बुङो स' नै लोगोफोर जोबोद गोथाव जादों जानायलाय स' नोंथांमोना मोनजायाखै आं जागोन बेबो आंनि लोगो आरो मासे दङ नै बेबो आंनि लोगो स' मेगना देन्जार जोंदो दे खिन्थु रागा जोंदो बे फिथाइनि नो जादो स' जोङो रानलायना जादों जों नै सासे आंजों सानै आरो बेजों साथाम जोङो गासैदो रानलायना जादों जोङो नै लोगोफोर खिन्थु आंनिथिं लास्टाव फिसा थाबाय आरो फिथाइया स' लोगोफोर दिनै जोंहा माने जोबोद माने मोजां माने मोनाबिलि होनांगोन जोंहा दिनै फिथा सावदों बिदिनो जाबाय नोंथांमोना दिनै फुल प्रसेसखौ नोंथांमोना दिन्थिबाय आङो फिथा गुन्दै एबा अन गुन्दै माने देनायनिफ्राय माने बेखौ माने रेडि खालामनायनिफ्राय सावनायसिम जानायसिम आं गासैखौबो नोंथांमोना दिन्थिनो नाजाबाय स' नोंथांमोना बोरैहाय नांदों आंनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहर स' जोंहा माने दखानफोराव जे जोङो मेथाइ बायनानै जायो बेनिख्रुइ साबसिन जोङो न'आव बानायना जानाया बयनिख्रुइ साबसिन जोङो स' बिदिनो दिनै जोंहा न'आव बानायदों दै सिथावनि प्रसेसा माने एसे आलादा खिन्थु जोंहानि न'आव एसे आलादा खालामदों जानो हागौ स' नोंथांमोना बोरैहाय खालामो जोंहानि न'निखौ बोरैहाय नांदों नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहर स' बेजों लोगोसे बेजों जोंहानि आब'आ माने सावगासिनो नारा नाथा नाजागासिनो अर खाथियाव थानानै फिथा सावनाया एसेबां गोरलै नङा स' बेजों लोगोसे बेजोंहाय जोंहा जाग्राफोरा माने जोंहानि बिनानावफोरा आरो स' बिथांमोना बेजों नेगासिनो दङ स' बोरैहाय नांखो नोंथांमोना बे प्रसेसखौ आंनो अननानै कमेन्ट खालामना फोरमायहरदो स' आङो बे सर्ट भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय स' नोंथांमोना अनसायदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम बेखौनो आसा फारिनायजों लोगोसे आंनि दिनैनि जे सर्ट भिडिअ बेखौ बे एसेयावनो फोजोबबाय स' बाय लोगोफोर